Exercise 3.1 class 10 maths NCERT solutions. जों जेरै chapter 3 start खालामगोन जोंहा बे polynomials नङा जोंहा chapter 3 आ जाबाय मोननै सोलायस्ल'आव थानाय जरानै हांखोआरि समानथाय linear equations in two variables. Okay, so गिबि questions आव दङ जोंहा question number 1 exercise 3.1 सोंनाय बिधान 3.1 निफ्राय जों बेखौ स्टार्ट खालामनायनि सिगां जों बुजिना लाग्रोनि बे चैप्टारनि सायाव एसे मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ स' मोननै सोलायस्ल'आव थानाय मोननै बे चैप्टारनि मुङा मोननै सोलायस्ल'आव थानाय मामोन मोननै सोलायस्ल'आव थानाय हांखोआरि समानथाय हांखोआरि समानथाया मा जों बेखौ बुजिना लाग्रोनि हांखोआरि समानथाय that is linear equations. What is linear equations? Let us first know what is linear equations. जों क्लास 9 आव सोलोंबोखाबाय हांखोआरि समानथाया माखौ होनना बुङो linear equations माखौ होनना बुङो एग्जांपल मोनसे लानि 3x plus 4 equal to 0 बेयो मोनसे मा हांखोआरि समानथाय linear equations बेखौ मानो मोनसे हांखोआरि समानथाय होनना बुंनाय जादों जों बेखौ मोनसे ग्राफआव मोनसे हांखोनि गेजेरजों जों मा खालामनो हायो फोरमायनो हायो मोनसे हांखोनि गेजेरजों जों फोरमायनो हायो ओंखायनो बेखौ मा होनना बुंनाय जादों हांखोआरि समानथाय होनना बुंनाय जादों नाथाय बेयाव मोनबेसे सोलायस्लु दङ मोनबेसे भेरिएबल दङ only one बेनो जाबाय मोनसेल' सोलायस्लु थानाय only one भेरिएबल गोनां मोनसे मा हांखोआरि समानथाय linear equations नाथाय जोङो बावहाय मा होनना बुंदों मोननै सोलायस्लु थानाय माने two variables थानाय linear equation हांखोआरि समानथाय होनब्ला मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाया मा two linear equations and two variables आ माबायदि नै suppose 3x plus 4y equal to 5 बे मोनसे मा मोननै सोलायस्लुआव थानाय हांखोआरि समानथाय जरा हांखोआरि समानथाय सरि जरा नङा हांखोआरि मोनसे समानथाय linear equations in two variables मोनसे variables आ सोर x मोनसे सोर y जों बेखौबो बेबायदि ग्राफआव बुजोयोब्ला जों मोनसे गोथों हांखो मोनो बेनिखायनो बे मोननै सोलायस्ल'आव थानाय हांखोआरि समानथाय जरा जानो हादों हांखोआरि समानथाय जानो हादों linear equation जानो हादों आरो linear equations आव मा हाइस्ट पावारा जेब्लाबो मा जागोन 1 जागोन ओके only मा जागोन बिनि पावाराबो 1 बिनि पावाराबो 1 बहायबो नाय बिनि पावारा बेसेबां 1 माने डिग्रीया बेसेबां जाना दङ 1 जाना दङ जुदि जोंहा ओरै जानायमोनब्ला suppose -4 जों बेखौ मा होनना बुंनाय जानाय नङा हांखोआरि समानथाय होनना बुंनाय जानाय नङा linear equations होनना बुंनाय जानाय नङा बेनि बदलै जों बेखौ मा होनगोन जायखौ जों चैप्टार 4 आव स्टार्ट खालामगोन जौगानै समानथाय quadratic equation होननानै बुङो बा बयबो बुजिबाय जे linear equations मोननै सोलायस्ल'आव थानाय हांखोआरि समानथाया माबायदि जायो जों दानिया क्वेश्चन स्टार्ट खालामनि क्वेश्चनखौ स्टार्ट खालामनायनि सिगां जों बुजिना लाग्रोबाय जे मोननै सोलायस्ल'आव थानाय हांखोआरि समानथाया बोरै जायो दानिया जों बे क्वेश्चन्सखौ जों जेब्ला सल्व खालामगोन अब्ला मोननै सोलायस्ल'आव थानाय two variables गोनां मोनसे linear equations हांखोआरि समानथायखौ साबसिनै बुजिनो हायो फर्स्ट क्वेश्चन नाय मा होनना बुंदों बिबारिया बिनि फिसाजोनो खिन्थायो 7 बोसोरनि सिगां आं बै समाव नों जेसेबां बैसो बिनि 7 फानमोन आरोबाव दानिफ्राय 3 बोसोरनि उनाव नों जेसेबां बैसो जागोन आं नोंनि बैसोनि फानथाम जाहैगोन बे थाथायखौ रोदा सानखान्थि आरो सावगारिजों दिन्थि इंग्लिश मीडियमनि थाखाय दंखायो After tells his daughter 7 years ago I was 7 times as old as you were then also 3 years from now I shall be 3 times as old as you will be represent this situation algebraically and graphically so मा होनना बुंदों क्वेश्चन्सआव
बेखौ बुजिनो थाखाय जों सिम्पल मोनसे ग्राफिकल स्टाइलाव बुजायनो ग्राफिकल स्टाइलाव नाय सपोज बहाय सानै मानसिनि खोथा बुंदों these are two persons बे सानै मानसिनि खोथा बुंदों बर' मिडियामनि थाखाय बुंदों बिबारि आरो बिनि फिसाजो नाथाय इंलिश मिडियामनि थाखाय आफ्ताब होनना बुंदों आफ्ताब आरो बिनि फिसाजो जायखिजाया जों बेखौ मा लानोसै बिबारि लानोसै जों बेखौ मा लानोसै बिबारिनि फिसाजो माने daughter बिबारिनि फिसाजो जाबाय फिसाजो बे जाबाय मा सोर बियो बिबारि बिबारिया बुंदों 7 बोसोरनि सिगाङाव 7 years ago माने 7 बोसोरनि सिगाङाव बिबारिया बुंदों मोनसे बाथ्रा बुंदों आंनि बैसोआ 7 बोसोरनि सिगाङाव बेसेबांमोन बै समाव नायोब्ला नोंनि बैसोखौ नायोब्ला 7 बोसोरनि सिगाङाव नोंनि बैसो आरो 7 बोसोरनि सिगाङाव आंनि बैसोखौ जुदि नायोब्ला कम्पेयार खालामोब्ला रुजुलायोब्ला आंनि बैसोआ नोंनि बैसोनि बेसे फान जायो 7 फान जायो माने 7 फान जायो 7 फान दा बावहाय मोनसे खोथा बुंलायबाय जोंहा फान माने टाइम्स 7 टाइम्स होनना बुंदों जों बेखौ गिबियावनो बुजिना लाग्रोनांगोन होमब्लासो जों एसे गोथौयै बुजिनानै आरामसे सल्भ खालामनो हागोन स 7 टाइम्स 3 टाइम्स 7 फान 3 फान ने मा होननाय जायो जों बेखौ गिबियाव बुजिना लागोन जों बयबो मिथिगौ नङा होनबा जोंहा मोनसे बुहुमाव मोनसे आर्टआवहाय बुहुमखौ जुदि मोनब्रै बाहागोआव रानोब्ला फानसेल' मा जायो जोंहा लेन्ड जायो माने हा गासिबो जोंहा मा जाजोबो दै वाटार होमबा हाया दैनि फानबेसे हाया दैनि फानबेसे सरि दैया हानि फानबेसे होमबा फानबेसे फानथाम दैया वाटारा दैया हानि फानबेसे हाफ लेन्डनि फानबेसे फानथाम होमबा जों बोरै लिरगोन 3 into land बिनि ओंथिया मा बुजायनाय जादों वाटारा दैया हानि फानबेसे फानथाम होननाय जादों सोरनि हानि सोरनि होननायजों जोङो जेब्लाबो फानखौ मा खालामगोन सानजागोन माल्टिप्लाइ खालामगोन जुदि दैनि होनबा जों दैजों मा खालामगोन 3 माल्टिप्लाइ खालामगोन जुदि बिबारिनि होनबा जों बिबारिनि बैसोजों मा माल्टिप्लाइ खालामगोन 3 माल्टिप्लाइ खालामगोन आरो 7 फान होनबा जों हा बेवहाय बेसेबां जागौमोन 7 into land जागौमोन बुजिबाय जानांगौ पाना माखौ होनना बुंनाय जायो नङा होनबा जुदि सासे मानसिया बुंबाय आंनि धोन सम्पदा नोंनि धोन सम्पदनि 3 गुन बारा होननानै बुङोब्ला जायनि बारा जों बेजों मा खालामगोन 3 माल्टिप्लाइ खालामगोन स' बे केसआवबो बिदिनो जादों जोंहा बिबारिनि बैसो आरो बिनि फिसाजोनि बैसो खोथा बुंदों 7 बोसोरनि सिगांनि खोथा बुंदों नालाय 7 बोसोर 7 बोसोरनि खोथाब्ला 7 years ago याव बिनि बैसोआ बेसेबांमोन बिनि बैसोआ बेसेबांमोन जों बेखौ मिथिया जों मानो मिथिया बिबारिनि बैसोआ दानि बिबारिनि सोलिबाय थानाय बैसोआ बेसेबां जों बेखौनो जेबो मिथियाखै आरो बिनि फिसाजोनि दानि सोलिबाय थानाय बैसोआ बेसेबां जों बेखौ जेबो मिथियाखै ओंखायनो जोङो माखौ मिथिग्रोनांगोन जेब्लाबो प्रेजेन्ट द एज अफ द प्रेजेन्ट बिनि दानि बैसोआ बेसेबां आरो बिनि फिसाजोनि दानि बैसोआ बेसेबां आफ्ताबनि दानि बैसोआ बेसेबां आरो बिनि फिसाजोनि दानि बैसोआ बेसेबां जों बेखौ मोजाङै मिथिग्रोनांगोन होमबासो जोङो बिनि 7 years agoनि बैसोआ बेसेबां बिनि 7 years agoनि बैसोआ बेखौ बुजिनो थाखाय मोनसे एग्जाम्पल लानि साप'ज सासे मानसिनि बैसोआ साप'ज सासे मानसिनि दानि बैसोआ 20 बोसोर ओके 20 बोसोर सासे मानसिनि दानि बैसोआ होमबा 7 बोसोरनि सिगाङाव बेसे जागौमोन बि 7 yearsनि सिगाङाव बिनि बैसोआ बेसे जागौमोन 13 years बेखौ बोरै मोनदों दानि बैसोनिफ्राय 7 खौ माइनास खालाम 7 बोसोर माइनास खालाम 7 बोसोर माइनास खालाम होमबानो जों बेखौ बिनि बैसोखौ मोनो सासे मानसिनि बैसोआ जुदि 25 ब्ला 7 बोसोरनि सिगाङाव बिनि बैसोआ बेसेबांमोन 7 बोसोरनि सिगाङाव बेसे जागौमोन 25 निफ्राय 7 खौ माइनास खालामबानो जोङो बिनि माखौ मोनगोन माने 7 बोसोरनि सिगांनि बैसो मोनगोन होमबा 7 बोसोरनि सिगां बिनि बैसोआ बेसेबांमोन 18 years होमबा सिगां होनोब्ला ओंखायनो जों मा खालामगोन माइनास खालामगोन थांखांनाय बोसोरनि बैसोखौ सोङोब्ला जोङो मा खालामनांगौ माइनास खालामनांगौ
ओके दानिया जोङो उननि होनबा जों मा खालामनांगौ जों नायनि उननि बैसोनि सोङोब्ला उननि सोङोब्ला जोङो मा खालामगोन प्लास खालामगोन साप'ज दायो मा सोलिगासिनो जोंहा 2020 ना होमबा 2020 बोसोर सोलिगासिनो दं सासे मानसिनि बैसोआ बे बोसोरावहाय 20 बोसोर होमबा 3 बोसोरनि उनाव बा 10 बोसोरनि उनाव आफ्टर 3 years बा 4 years जिखुनु जाया मानो बेसेबां जागोन हमना लाबाय 3 बोसोरनि उनाव होमबा बिनि बैसोआसो जागोन बयबो मिथिखागौ माने 2023 आव बिनि बैसोआसो जागोन 23 years होमबा बिनिफ्राय बुजिबाय जे उननि बैसोखौ सोङोब्ला जों प्लास खालामनांगोन सिगांनि बैसोखौ सोङोब्ला जों मा खालामनांगोन माइनास खालामनांगोन क्लियार जाबाय दानिया जोङो क्वेश्चन्सआव फैफिनसै जोंहा बे जाबाय बिमा बा आफ्ताब ओके बिबारिया 7 बोसोरनि सिगाङाव बेसेबांमोन बिनि फिसाजोनि बैसोआ बेसेबांमोन बेखौ रुजुलायोब्ला बिनि बैसोआ बिनि 7 times बिनि 7 फान जाहैयो होननानै दा बेखौ मिथिनो थाखाय जों माखौ मिथिनांगौ होननांगौ हायो दानि बैसोखौ नाथाय जों दानि बैसोखौ जोंनो बावहाय होनायबो गैया ओंखायनो हमना लाबाय बिबारिनि दानि बैसोखौ मा हमबाय आङो बिबारिनिखौ दानि बैसोखौ मा हमबाय आङो प्रेजेन्ट दा जा सोलिबाय थादों बिनि बैसोखौ x बोसोर माने x years होननानै हमना लाबाय आरो बिनिखौ बेसेबां हमना लागो बिनि फिसाजोनिखौ मा हमना लानो y बोसोर होननानै हमना लाबाय y years बिबारिनि दानि बैसोआ x फिसाजोनि दानि बैसोआ y बोसोर बा 7 बोसोरनि सिगाङाव 7 years ago बिबारिनि बैसोआ जागोन माइनास खालामदो x minus 7 बोसोर जागोन years जागोन 7 years ago as of Bibari will be x minus 7 sorry was x minus 7 7 years ago जेनेबा daughters नि फिसाजोनि बैसोआ 7 बोसोरनि सिगाङाव बेसे जागौमोन y minus 7 बोसोर दानि बैसोआ जुदि y ब्ला होमबा 7 बोसोरनि उनावहाय सिगाङाव बेसे जागोन y minus 7 राइट So this is our first condition. This is the first condition. Then the second condition of मा होनना second condition of मा होनना बिबारिनि बैसोआ 3 बोसोरनि उनाव बेसेबां जायो बिनि फिसाजोनि बैसोआबो 3 बोसोरनि उनाव बेसेबां जायो बेखौ कम्पेयार खालामलायोब्ला रुजुलायोब्ला बिबारिनि बैसोआ फिसाजोनि बैसोनि फानबेसे जाहैयो फानथाम जाहैयो बा जों 3 बोसोरनि उनाव बिबारिनि बैसोआ बेसे जागोन x plus 3 प्लास खालामनांगोन 3 बोसोरनि उनाव बिनि बैसोआ बेसे जागोन y plus 3 दानि बैसोनि 3 बारा जागोन 3 years बारा जागोन होमबा जों बेखौ बुजिनानै लाग्रोबाय 7 years ago बिबारिनि बैसोआ बेसेबां 7 years ago बिनि फिसाजोनि बैसोआ बेसेबां 3 बोसोरनि उनाव बिनि बिबारिनि बैसोआ बेसेबां 3 years नि उनावहाय बिनि फिसाजोनि बैसोआ बेसेबां जों बेखौ मिथिबाय दानिया जोङो बे कन्डिशननिफ्रायनो जों नैबे क्वेश्चनखौ जों सल्व खालामनांगौ ओके जों बे क्वेश्चनखौ सल्व खालामनांगौ होमबा जों गिबियावनो मा खालामनांगोन बयबो बुजिबाय नङा होमबा जों माखौ हमना लानांगोन बिबारिनि दानि बैसो आरो फिसाजोनि दानि बैसो बिबारि आरो फिसाजोनि दानि बैसोखौ जों हमना लाग्रोगोन हमना लाखांनायनि उनाव जों बे कन्डिशनखौ एप्लाइ खालामगोन ओंखायनो जों लिरनांगोन हमबाय let for English medium नि थाखाय लिरनाय जाबाय इंग्लिश मिडियामाव दङ आफ्ताब नाथाय जोंनि बर' मिडियामाव दङ बिबारि आं बेवहाय बिबारिखौनो लिरसै आफ्ताब बा आफ्ताब लिरबानो जाबाय बिबारिनि बिमानि जोंनि बर' मिडियामावहाय बिबारिनि बिमा होनना लिरनाय दङ बिबारिनि बिमानि दानि बैसोआनो दानि बैसोआ बेसे बोसोर x बोसोर इंग्लिश मिडियामनि थाखाय बेखौ बोरै लिरगोन let present age of आफ्ताब is x years ओरै लिरबानो जाबाय present age of आफ्ताब is x years okay for English medium बेखौ लिरना ला present age of आफ्ताब is x years बेखौ खोमोरफिनसै जोंहा जायगाया एसे खम
बिबारिनि बिमानि दानि बैसो x बोसोर आरो बिनि मा फिसाजोनि जायखौ जों जेबो मिथिया जायनो जोंनो नांथारगौ बेनो होनाय गैया जोंनो ओंखायनो जों बेखौ हमना लाबाय y बोसोर so how to write and his daughter's present age is y years age of his daughter presently is what y so जोंहा बुजिखाबाय सोंलु बायदिब्ला according to questions सोंलु बायदिब्ला so according to questions सरि लिरबाय आङो सोंबा according to questions मा होनना बुंदों first condition को जों नायग्रोयो first condition आ जाबाय 7 years ago first condition बेखौ लिरग्रोयो 7 बोसोरनि सिगाङाव बिबारिनि बैसोआ बेसे जागोन बेखौ लिरग्रोयो बिबारिनि बैसोआ बेसे जागोन दानि बैसोआ x बा बिबारिनि बिमानि दानि बिबारिनि बेवहाय बिबारिसो लिरबा साबसिन जागोन बिनि फिसाजो बेवहाय बिबारि लिरबा जोंहा साबसिन जागोन बिबारिनि बिमा जाबाय आरो बेवहाय बिबारिनि so बिबारिनि बिमानि बैसोखौ जों मिथिखाबाय 7 years ago बिबारिनि बिमानि बैसोआ 7 बोसोरनि सिगाङाव बेसे जागोन x minus 7 बिबारिनि बैसोआ 7 बोसोरनि सिगां बेसे जागौमोन y minus 7 बुजिबाय जानांगौ बयबो बे जाबाय मा बिबारिनि बिमानि 7 बोसोरनि सिगांनि बैसो बेसोर बिबारिनि 7 बोसोरनि सिगांनि बैसो मा होनदों बिबारिनि बिमानि बैसोआ 7 बोसोर बिमा सरि 7 बोसोरनि सिगाङाव बिबारिनि बैसोनि बेसेबां फाननो 7 फान मा सोलों सानदोंनांगोन जोङो नैबेजों बिबारिनि बैसोजों सानदों नांगोन मानो होनबा बिबारिनि बिमाया बिनि देरसिन जाखागोन obviously आफ्टारनि इयार्स एजआ नैबेनि एजनि मा जाखागोन देरसिन जाखागोन बा x minus 7 इक्वल टु मा जागोन 7y minus 7 बेनिफ्राय जों मा बुजिखो जे x minus 7 आ बिबारिनि बिमानि 7 बोसोरनि सिगांनि बैसो आरो y minus 7 आ नैबेखिनिया y minus 7 आ 7 बोसोरनि सिगाङाव बिनि फिसाजोनि बैसो माने बिबारिनि बैसो बिसोर सानैजों समान जानोब्ला किन्तु बिबारिनि बैसोजों बेसेबां माल्टिप्लाइ खालामदेरनांगोन 7 माने 7 फान so this is the first condition and what is the second condition let's see second condition आ मा जोंहा आरो आं एसे गुसुङै लिरबाय जोंहा बियो एसां गोलाव लिरबा जोंहा टाइमा कनज्युम जायो ओंखायनो एसेबां हायो सर्ट बानायनानै लिरोबा जोंहा टाइमाबो सेभ जागोन आरो मार्क्सआबो बांद्राय गिदिर नंखाया मेक्सिमाम 3 मार्क्स थायो बेबायदि टाइपनि क्वेश्चन्सआव ओंखायनो बारा गोलाव खालामना लाबोया आरो एन्ड नेक्स्ट कन्डिशना मामोन 3 years after 3 years 3 बोसोरनि उनाव 3 बोसोरनि उनाव बिबारिनि बिमानि बैसोखौ लिरदो 3 बोसोरनि उनाव बिमानि बैसोआ बेसे जागोन x plus 3 बिबारिनि बिमानि 3 बोसोरनि उनाव बिबारिनि बैसोआ बेसे जागोन y plus 3 आं दहायनो बुंखादों जे प्लास खालामनांगौ उनाव होनोब्ला प्लास खालामनांगौ बे जाबाय 3 बोसोरनि उनाव बिमानि बैसो बे जाबाय 3 बोसोरनि उनाव बिबारिनि बैसो ओके कम्पेयार खालामलायोब्ला रुजुलायोब्ला बिनि बैसोजों बिनि बैसोजों रुजुलायोब्ला बिनि बैसोआ बिनि बैसोजों समान जानोब्ला फानबेसे जानांगोन फानथाम जानांगोन फानबेसे फानथाम बेखौ नुयो जोंहा एसे उसुबिदा नुयो दानिया जोङो मा खालामसिगोन जोङो सिम्प्लिफाई खालामसै जोङो होमबा जोङो x minus 7 बेखौ बे ब्रेकेट बोखानाय लोगो लोगो मा जायो इनटु जायो माल्टिप्लाइ जायो होमबा 7 जों y जों 7y 7 जों 7 minus 49 होमबा जोङो बेखौ इथिं बारोब्ला मा जागोन
minus 7y जागोन बियो minus 49 ना plus 49 जागोन बयबो मिथिखाबाय बेखौ जों मिथिमार जोब्बाय बे प्लास मोनखायनो माइनास जाबाय बे माइनास मोनखायनो प्लास जाबाय होमबा x आ रावबो लोगो गैया ओंखायनो x आ हारसिं y आबो रावबो लोगो गैया ओंखायनो बियो हारसिं जागोन दानिया minus 7 जों plus 49 जों मा जागोन minus 7 जों plus 49 जों मा जागोन माइनास जालायलायगोन बुलायलायगोन बिसोरो मानो होनबा बे माइनास बे प्लास मा बेसे थागोन बेवहाय प्लास 42 थागोन बिसोर मोननैजों माइनास जालायलायबाय माइनास जानानै बेसे मोनखो 42 सिमिलारलि बेवहायबो बेनो x plus 3 बेजों बेखौ माल्टिप्लाइ खालामबा 3y 3 plus 3 माल्टिप्लाइ खालाम 9 होमबा बिथिं बारहोजोबदो बिथिं बारोबा माइनास 3y बेखौ बिथिं बारोबा माइनास 9 प्लास मोन नालाय माइनास जाजोब्बाय सेम प्लास 3 जों माइनास 9 जों बुलायलायबा बेसेबां थाबावगोन सासेनिया 6 थाबावगोन माने माइनास जालायलायगोन ओके स' मोननै मोनबाय जोङो बे मोनसे आरो बे मोनसे जोंनाव मा बिदोंमोन मा सोंदोंमोन जोंखौ मा सोंदोंमोन बे थासारिखौ रोदा सानखान्थि महराव दिन्थि होनना बुंदों एलजेब्रिकेलि दिन्थिनांगौमोन होमबा जों एलजेब्रिकेलि जा दिन्थिनो होदों जोङो मोनबाय बे मोननैयानो जोंहा मा दिन्थिनो गोनां एलजेब्रिकेलि बे कन्डिशनखौ दिन्थिनो गोनाङा बेनो बे थासारिखौ रोदा सानखान्थि महराव दिन्थि होनाया जोंहा बेखिनियानो दा जोङो आरोबाव जों सावगारिजों दिन्थिनो थिनबावदों जोंखौ ओंखायनो बेखौ इकुवेशन नाम्बार 1 बेखौ मा होनाला इकुवेशन नाम्बार 2 होमबा जों मोननै मोनबाय गोसोआव लाखि जोंबा इकुवेशन नाम्बार 1 एन्ड इकुवेशन नाम्बार 2 आनो दिन्थिनो गोनां रोदा ओके रोदा सानखान्थि एलजेब्रिकेलि रिप्रेजेन्ट खालाम होनाया जोंहा बे मोननैया दानिया जोंहा ग्राफिकेलि जों बेखौ रिप्रेजेन्ट खालामबावनांगौ माने सावगारिजों जों बेखौ दिन्थिबावनांगौ होमबा जों सावगारिजों दिन्थिनो थाखाय आं बेखौ खोमोनसै सावगारिजों दिन्थिनो थाखाय जों ग्राफ बानायनांगोन आरो ग्राफ बानायनोब्लाथ' जों मा नांखागौ बयबो मिथिखायो ग्राफ बानायनो थाखाय जोंनो मा नांगौ जायखौ जों क्लास 9 आव सोलोंखादों ग्राफ बानायनो थाखाय जोंनो मा नांगौ मावफुंथाय नांगौ ओके मावफुंथाय नांगौ जोंनो मावफुंथाय होमबा जोंहा बावहाय समानथाय 1 आरो समानथाय 2 बे मोननै मावफुंथायखौ नांगोन जोंनो आं बेखौ खोमोनसै नोट खालामना ला आरो गाइस मोनसे खोथा नोंथाङा जुदि बे भिडिअखौ नायबाय थादोंब्ला अननानै लाइक खालाम आरो शेयार खालामना हो आं गोबां खस्थ' खालामनानै नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों आरो बेबायदि साबसिननिफ्राय हामसिन भिडिअ आंनि बे चेनेलाव मोनबाय थागोन बेनिखायनो नोंथांमोना जुदि साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला कमप्लिट कर्सखौ आं फोजोबनो थांगासिनो दङ दायो जोङो मा खालामगोन समानथाय 1 आरो समानथाय 2 नि थाखाय मोननै मावफुंथाय दिहुनगोन बिनि थाखाय जों लिरगोन समानथाय 1 आरो समानथाय 1 आरो 2 नि थाखाय मोननै मावफुंथाय दिहुननाय जाबाय जोंनि बाथ्राखौ लिरबानो जाबाय बेखौ बोरै लिरगोन Now we have found two solutions for each equations बेखौ लिरबानो जाबाय Now we have calculated two solutions for each equations बेखौ लिरबानो इंलिश मिडियामनि थाखाय जाहैबाय ओके स' बेबायदि लिरथारनांगौ बे नङा नों बेलेग लेंगुवेजावबो लिरनो हागोन एसे सोलायनानैबो बेलेग वर्ड्स
बेनि थाखाय बेबायदि मोनसे स्पेसिफिक मोनसे फर्मुला दङ बेबायदि बे नङा जों बेखौ गोसोआव लिरनो हागोन समानथाय 1 आरो समानथाय 2 नि थाखाय जों मोननै मावफुंथाय दिहुननाय जाबाय होननानै जों लिरबाय बा मावफुंथायखौ बोरै दिहुनो बयबो क्लास 9 आव सोलोंबोखानाय ओंखायनो आं एसे डिपलि थांला जाय क्लास 9 आव सोलोंबोआखै बिथांमोननि थाखाय एसे खस्थ' मोननो हागौ जिखि जादोला जों बेखौ बोरै दिहुननांगौ नाय बे जाबाय समानथाय 1 थाखाय आं बेखौ a होना लाबाय बेखौ b होना लाबाय जोंनो नांगौ जायो ओंखायनो आं बेवहाय a आरो b होना लाबाय बे जाबाय x नि मान बे जाबाय y नि मान बे जाबाय फोर्स्ट इक्वेशन 1 आरो एंड बे जाबाय समानथाय 2 नि थाखाय समानथाय 2 नि थाखाय बे जाबाय c बे जाबाय d बावनो जोंहा बे x आरो बे y दानिया जोङो समानथाय 1 आव नायदो बे जाबाय समानथाय 1 नि थाखाय समानथाय 1 आव नाय समानथाय 1 आव मा दङ x - 7y + 42 दङ बावहाय x नि मानखौ 0 ला होमब्लानो सोरनि मान मोनगोन नोङो y नि मान मोनगोन आं मानो 0 लादों बावहाय x नि मानखौ नों गोसो बायदि लानो हायो 0 लानो हागोन 1 बो लानो हागोन 2 बो लानो हागोन 3 बो लानो हागोन 4 बो लानो हागोन नाथाय जुदि 1 लानानै जुदि फ्रेक्शन मोनहैयोब्ला बोखाव खोन्दो मोनहैयोब्ला y नि मानखौ जों बेखौल' लानाङा गोसोआव लाखि बोखाव खोन्दोखौ जों बाव लानाङा बोखाव खोन्दोनि अनगायै बेलेग दस्रा नाम्बारफोरखौ जों लाजागोन बा x नि मानखौ 0 लायोबा जोंहा दिहुननो साबसिन जागोन ओंखायनो आं x नि मानखौ 0 लागोन बा x नि मानखौ 0 लायोब्ला बावहाय नाय समानथाय 1 आव x नि मानखौ 0 लायोब्ला बे x खिनिया जोंहा गैखाला होमबा मा थागोन -7y थागोन प्लास मा थागोन 42 थागोन ना x आ 0 जाहोबाय होमबा मा जागोन y नि मान दिहुननांगौ होमबा y नि मान दिहुननाया बोरै जागोन 42 खौ बिथिं लांबा मा जागोन -42 सोरनि मान दिहुननांगौ बेखौ जेब्ला हारसिं लाखिनांगौ ओंखायनो y खौल' हारसिं लाखियोब्ला -42 खौ सोर डिवाइड जागोन -7 आ डिवाइड जागोन रानगोन होमबा -7 जों 42 खौ दानबा बेसे थायो +6 थायो होमबा x नि मानखौ 0 लायोबा y नि माना बेसे थायो 6 जायो ओके x नि मानखौ 0 लानाय लोगो लोगो जोंहा मा थागोन -7y + 42 थागोन 42 खौ बिथिं बारबा -42 जागोन बा y नि मान दिहुननांगौ जों ओंखायनो y खौल' लाखिबाय बा y खौल' लाखिब्ला -7 आ 42 खौ डिवाइड जाहैगोन -42 - 7 डिवाइड जायोब्ला बेसे मोनो 6 मा जों गिबियावनो माननि मान दिहुनना लाबाय x नि मान दिहुनना लाबाय स' दायो जों सोरनि मान दिहुनगोन बेबायदिनो y नि मान दिहुनगोन y नि मान दिहुनोब्लाबो जोङो x नि मानखौ दहाय 0 लादोंमोन ना एबार y खौ आं 0 लानि y खौ 0 लाबा मा जागोन नाय y खौ 0 लाबा मा जागोन नैबे y गोनाङा मा जागोन जोंहा गोमोरगोन -7y आ गोमोरगोन -7y आ गोमोरनानै मा थागोन x + 42 थागोन मा जागोन x नि भेलुआ -42 बुझिबाय x नि भेलुआ बेसे जागोन -42 जागोन नैबेखिनिया जुदि 0 जायोब्ला नाथाय नुबाय नोङो y नि मानखौ 0 लायोबा x नि माना बेसे जायो भेलुआ -42 जोंहा ग्राफ आखिनायाव एसे गिदिर जागोन -42 आ ओंखायनो आं बेखौ लायालासिनो एसे गिदिर नाम्बार लानि जाय माने जोंहा मा खालामनो हायो फिसासिन माबायाव फैयो जोंहा होमबा जों y नि मानखौ एसे बेलेग लाबा जों माबायदि जागोन नाय x नि जायगायाव x आनो थाबाय जोङो y नि जायगायाव जुदि बिसोर मोननैजों जोंहा मा जालायगोन माइनास जालायगोन 7 × 5 लायोब्ला 35 आरो बिथिं 7 फैगोन होमबा नों y नि मानखौ 5 लानोसै आङो बा नों गोसो बायदिबो लानो हागोन y नि मानखौ 5 ला बेलेगबो लानो हागोन नोङो जास्ट बोखाव खोन्दोल' मोनहैनाङा x नि मानखौ y नि मानखौ लायोब्ला x नि मान मोनहैगोन x नि मानखौ लाग्रोयोबा सोरनि मान मोनगोन y होमबा जों y नि जायगायाव मा लाबाय थायो 5 y नि जायगायाव 5 लायोब्ला बेसे जायो
बिसोर मोननैजों से 35 जागोन 7 into 5 35 7y means 7 into y तो होमबा जोंहा बिसोर जाहैगोन नायो 35 आरो 42 मोननैजों बुलायलायगोन माने माइनास जालायलायगोन ओके होमबा 35 जों 42 माइनास जाबा बेसेबां जागोन प्लस 7 जागोन 35 जों 42 जों माइनास जाबा मा थागोन जोंहा प्लस 7 थागोन होमबा x नि भेलुआ बेसेबां जागोन x नि भेलुआ 7 को बेथिं बारहोयोबा मा जागोन -7 होमबा x नि भेलुखौ जों मा मोनगोन -7 दानिया जोंहा ग्राफ आखिनायाव एसे इजि जाबाय ग्राफ आखिनायाव जोंहा मा जाबाय इजि जाबाय ओके जों बेबायदि खालामो जों बावहाय मानो 0 खौ लायासै y नि जायगायाव जों 0 लायोब्ला जोंहा x नि मानखौ एसे गिदिर मोनगोन ओंखायनो आं बावहाय लायासै जों बेबायदि गुबुन गुबुन लानो हागोन दानिया जोङो इकुवेशन 2 नि थाखाय नैबे टेबल बानायखादों नाय x नि मानखौ आं 0 लानोसै होमबानो सोरनि मान मोनगोन y नि मानखौ 0 ला सोरनि मान मोनगोन x नि मान बावहाय 0 लाथारनांगौ बे नङा नों 1 बो लानो हागोन ओके 2 बो लानो हागोन नों y नि मानखौ मा मोनहैयोसै जास्ट गोदावखौ नों मोनहैनाय अनजिमाखौल' लानो हागोन आरो आं बेनि थाखाय बुंदों 0 लाग्रोनाय होमब्लाना जोङो 0 लायोब्ला बेस्ट जायो होमबा आं x नि मानखौ 0 लायोब्ला x नि जायगायाव 0 लादो माने बे गैखाला होमबा मा थागो -3y -6 थागोन ना होमबा मा सोरनि मान दिहुननांगौ जोङो y नि ओंखायनो जों 6 खौ बिथिं बारोबा मा जागोन +6 होमबा बेखौ बिथिं लाङोब्ला सरि -3 रानग्रा जाहैबाय -3 आ -6 को रानग्रा जाहैगोन होमबा बेसे जाहैगोन बियो -2 जागोन होमबा बेसे मोनो y नि मानखौ -2 x नि मानखौ 0 लायोब्ला y नि मानखौ मा मोनो -2 मोनो बयबो बुजिबाय जानांगौ बेखौ माब्रै फैखो बियो -2 आ माब्रै फैखो x नि मानखौ 0 लायोब्ला y नि माना नैबावहाय y नि मानखौ नाय मा जागोन -2 जागोन दानिया जोङो y नि मानखौ 0 लानोसै लाय फार्स्टआव x नि मानखौ 0 लाबाय उनावहाय सोरनि मानखौ 0 ला y नि मानखौ 0 बा y नि मानखौ 0 लाबाय x नि माना बेसे जागोन नाय y नि मानखौ 0 लाबाय x नि माना बेसे जागोन नाय बोरैमोन x - 3y - 6 मोनथ' बा बेखौ 0 लायोबा बेखिनियानो 0 जाबाय ना बेखिनियानो 0 जाबाय होमबा x नि भेलुआ बेसे जागोन बेखौ बिथिं बारोबा +6 x - 0 माने x आनो होमबा x को y को 0 लायोबा x नि भेलुआ बेसे जायो 6 जायो ओके बेसे जायो 6 जायो ओंखायनो जोङो दायो बे मोनब्रै मावफुंथाय मोनबाय बे समानथाय 1 निफ्राय आरो बे मानिफ्राय समानथाय 2 निफ्राय मोननै मावफुंथाय मोनबाय जोङो ओके बे मोननै मावफुंथायखौ जोङो लानानै मा खालामगोन ग्राफ बानायगोन मा खालामगोन ग्राफ बानायगोन बुजिबाय जानांगौ बयबो दानिया बिनि थाखाय जों बोरै लिरगोन जोङो बे बिन्दोफोरखौ दानिया a 0,6 बेखौ जों मोनसे बिन्दो हिसाबैबो लिरनो हायो मानो मावफुंथायखौ जों बिन्दो हिसाबैबो लिरनो हायो जों क्लास 9 आव मोनखादों बे जाबाय मानि मान x नि मान बे मानि मान जायो y नि भेलु जायो b -7,5 आरो बिथिं दङ मामोन c 0,-2 आरो d 6,0 बेखौ जों बिन्दो होनबाबो जोङो जेबो नङा गोरोन्थि जाया बिन्दोफोरखौ बे टकलाइनि उनाव बे टेबलनि उनाव बेखौ लिरबानो जाबाय जों दहाय इकुवेशन 1 आरो इकुवेशन 2 खौ आङो जास्ट सुबिदानि थाखायसो लिरदोंमोन बेवहाय बिनि गाहायाव नैबेनि बे थागोन बिन्दोफोरखौ बोसावगारियाव खालामनाय जाबाय फज'नाय जाबाय इंलिश मीडियमनि थाखाय बोरै लिरगोनखौ नाउ
A06, B minus 75, C0 minus 2, and D60 points are plotted on the graph. Plotted, graph plot column. Now A06, B minus 75, 0 minus 2, and D60 are plotted on the graph. 06, Z7 minus 75, 0 minus 2, and D60 points are plotted on the graph. So जों ग्राफआव बेखौ प्लट खालामसै बा ग्राफखौ बोरै प्लट खालामो बयबो मिथिखाबाय क्लास 9 आव सोलोंबोखादों दा जोंहा आंनि आखायाव ग्राफ गैया अब्लाबो ग्राफखौ बोरै खालामनांगौ ग्राफ थायोमोनब्ला स' बांसिन मोजां दिन्थिनो हागौमोन नाथाय ग्राफआव बोरै स' खालामनांगौ आं बेखौ आइडिया होनो होमबानो जोंहा फाइनाल दिहुननो गोनां एन्सारा जौयो ग्राफ आखिनो थाखाय जोङो मोननै थावनि बिसान फुंसु मोनबोखादों जों क्लास 9 आव बिन्दुफोरा मा मामोन जोंहा 0,6 आरो बिया मामोन जों मा लादोंमोन 7 लादोंमोन ना 7 लाबा जों मा मोनदोंमोन 5 मोनदोंमोन x नि मानखौ 7 लादों 5 मिनिटआव जोंहा सोंहरबाय आङो जायखिजाया जोंहा लिरफिननो हागोन बेखौ बिन्दुफ्रा मा मा एसे नोजोर होना ला 0,6 7,5 0, minus 2 आरो 6, 0 जोंहा बेसे मोनहैदोंमोन समानथाय 1 खौ x minus 7y plus 42 equal to 0 होमबा x नि भेल्युखौ 0 लायोब्ला y नि भेल्युआ plus 6 जायो आरो x minus 7y plus 42 y नि भेल्युखौ जुदि 5 लायोब्ला x नि भेल्युआ 7 जायो बिन्दुफ्रा बेनो एसे खोमोरलांनानै बिदि खालामनो हागोन स' ग्राफआव बोरै खालामनांगौ नाय जों बेखौ क्लास 9 आव बोखादों जों ग्राफआव बेबायदि बोना लानांगोन जास्ट बुजिनो थाखाय बे जाबाय x गुदि हांखो बिथिं x डेस थायो बिथिं y बे y डेस मा थागोन जोंहा गुदि बिन्दु जायखौ जों o जों फोरमायनाय जायो ओके दा जास्ट बुजिनो थाखाय जों बिनिफ्राय बिसिम 1 2 3 4 5 6 7 बाराबो लानो हागोन जोंहा बेवहाय हाइस्ट नाम्बारा 7 ओंखायनो आं 7 सोलाबाय 1 2 3 4 5 6 7 बेबायदिनो बिदिनो 1 2 3 4 5 6 7 1 2 3 4 5 6 7 सिमबाबो दानिया जों बेखौ प्लट खालामसै होमबा फार्स्ट बिन्दुआ जोंहा सोर 0,6 x नि भेल्युआ 0 बे x नि खारगोन बियो सोरथिं खारगोन y नि थिं खारगोन बियो 0 आ खारला जोंहा बेयावनो थाबाय 0 नङाब्ला जों खारगौमोन बेनिफ्राय y नि भेल्युआ 6 होमबा बबेथिं थांगोन बे गोजौथिं माइनास मा बबेथिं फैयो गाहायथिं होमबा x नि भेल्युआ 0 y नि भेल्युआ बेसेबां 6 y नि मान होमबा बे बिन्दोआनो जाबाय जोंहा मा a बिन्दो जागोन बे जोंहा मा बिन्दो a बेखौ जों मा होननानै हमना लादोंमोन a माने b b आ मा 7 आरो 5 x नि भेल्युआ 7 माने बिथिं खारगोन बियो प्लस 1 2 3 4 5 6 7 बिथिं खारबाय y नि भेल्युआ 5 बिथिं दावखोगोन 1 2 3 4 5 नैसिम दावखोगोन ओमफ्राय बिसिम दावखोगोन बिनिफ्राय बिसिम दावखोगोन होमबा बिनिबो सिदा बिन्दोआ बबे नैबे बे जाबाय मा बिन्दो जोंहा d बिन्दो दानिया सोर c आ बबे जागोन 0, -2 -2 आ बबेथिं फैयो y नि भेल्युआ -2 आ नैथिं फैयो मोनसे 0 मोनसे -2 माने नैबे बिन्दोआ मा जागोन c आरो d आलाय d आ 6,0 x नि भेल्युआ 6 माने बिथिं थांगोन बियो माइनासआव बिथिं फैगौमोन 1 2 3 4 5 6 आरो y निया 0 का ओंखायनो बे बिन्दोआनो मा बिन्दो बियो होमबा c जों d जों जइन खालाम c जों d जों जइन खालाम c जों d जों जइन खालाम बेनिफ्राय
A जों B जों जइन खालाम बिसोर मोननैजों जइन खालाम मोनसे समाव दानलायहैगोन बियो ग्राफआव मोनबा दानलायहैगौमोन बिसोरो दानस'लायहैगौमोन बे जाबाय x माइनास 7y प्लास 42 नि बानायनो गोनां आखिनो गोनां बोसावगारि आरो बे जाबाय समानथाय 2 नि बियो आखिनो गोनां मा बोसावगारि जोंहा समानथाय 2 आव बिदि दंमोन ना बेबायदि दंमोन बे जाबाय समानथाय 1 नि आखिनो गोनां ग्राफ बे जाबाय समानथाय 2 नि आखिनो गोनां ग्राफ बेबायदि खालामनानै जों जा ग्राफ मोनो बेखिनिखौ बिसोर बिदों मा ग्राफिकेलि रिप्रेजेन्ट खालामनो होदों बे ग्राफआ मोनसे समाव ओरै दानलायहैगोमोन दायो जोंहा बे जास्ट बुजिनो थाखायल'सो बानायनाय जादों ओंखायनो बियो दानस'लायहैयाखै अके स' ग्राफआव मोजां खालामना ला ग्राफआव बोरै खालामनांगौ नोंसोर बयबो रोंखायो बोरै माबा खालामनांगौ एसे मोजां सोलोंना ला क्लास 9 आव जुदि नोंथाङा मोजां सोलोंनानै लायाखैब्ला क्लास 9 आव जुदि मोजां सोलोंना फैयाखैबा दाबो सम दङ सोलोंना ला ग्राफखौ बोरै खालामनांगौ स' जों गाबोन नेक्स्ट कुवेश्चन नाम्बार 2 खौ सल्भ खालामगोन आंनि बे भिडिअखौ नोंथांमोना नायनायनि थाखाय जोबोद साबायखर आरो बेबायदिनो फैबाय थानाय समावबो आंनि बेबायदि भिडिअखौ नायबाय थागोन आरो मोजां मोनोब्ला आंनि बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामनानै होगोन होननानै आङो आसा खालामबाय थेंक इउ